2 फेब्रुवारिनिफ्राय 6 फेब्रुवारिसिम जोङो बिटिसिनि स्पर्ट्स एन्ड युथ वेलफेयार डिपार्टमेन्टआ जोंनि नैबे क'क्राझार जिल्लानि दांदुफुराव एडभेन्सार स्पर्ट्सआव जिखिनि एक्टिभिटिस दङ बेखौ गासैखौबो जों खालामदों आरो गोजोनथाव बाथ्रा दिनै आसाम सरकारनि स्पर्ट्स एन्ड युथ वेलफेयार डिपार्टमेन्टआ जिहेतु मोनसे हेल्थ ट्रेकिं खालामो बिथांमोना आयरकुलाट एटिपुवा होननाय बेखौ बिथांमोना दा जोंजों एखेलगे खालामफादों बेवहाय गासै 100निबो बांसिन सोलोंगिरि जायखौ जों ट्रेइनि होनना बुङो बिथांमोना बाहागो लादों दा बेयाव जोङो बिटिआर सरकारनिफ्राय बे एडभेन्सार स्पर्ट्स जोंनाव जिखिना इभेन्ट्स एक्टिभिटिसफोर दङ बे एक्टिभिटिसखौ जोङो डेभेलप खालामनो थाखाय जोङो एबारनिफ्राय खामानि मावनो नागिरदों आरो बे 2 फेब्रुवारिनिफ्राय गाबोन एबा 6 फेब्रुवारिसिम जानाय जि हाबाफारि बेवहाय जोङो पेराग्लाइडिंखौ लाफानानै गासैबो एडभेन्सार स्पर्ट्सखौ जों बेहाय खालामदों आरो बिसेसकय बे माउन्टेनियारिं प्रग्रामखौ खालामखांनायनि उनाव बेखौ जोङो बेसिक ट्रेनिं होननानै बुंदों बे बेसिक ट्रेनिंआ जोबोब्ला एबा गाबोन जोबगोन जों बेहाय साफ्रोमनोबो पार्टिसिपेन्ट सार्टिफिकेट होगोन टेस्ट लानायनि गेजेरजों बिथांमोना बोरै माने खालामनाय जाखो बोरै बेखौ जों टेस्ट लागोन गाबोन बेनिफ्राय साफ्रोमनोबो सार्टिफिकेट होगोन आरो बे सार्टिफिकेटआ बेसिक होननानै बुंगोन बेखौ आरो एडभान्स ट्रेनिंनि थाखाय एडभान्स सार्टिफिकेटनि थाखाय बिथांमोनखौ जों सेलेक्ट खालामनानै जोंनि बिटिआरनि बाहेराव एबा आसामनि बाहेराव दैथायनायनि जों जि राहा बे राहाखौ जोङो लानो नागिरदों क्लजिं सेरेमनि जों लादों बेहाय माउन्ट एभारेस्ट एबा बुहुमनि गुबुन गुबुन गोजौ हाजो गाखोनानै मोनसे एक्सपिरियेन्स हल्डार मोननाय सासे आसामनि सासे सुबुंखौ जोङो खावलायदों आरो बिथाङा बे क्लजिं सेरेमनि हाबाफारियाव बाहागो लाफैयो एडभेन्सार स्पर्ट्सनि थाखाय बेखौनो खावलायनो नागिरदों एडभेन्सार स्पर्ट्सआव बहुत एक्टिभिटिसा दङ दा बेनि गेजेरावनो नाव जावनायाबो दङ बिदि हाजोआव माने हाजोनिफ्राय जायखौ पेराग्लाइडिं होनना बुङो बेबो दङ दा बेवहायनो आं खावलायनो नागिरदों जे बे एडभेन्सार स्पर्ट्सआ जोंहा जोबोद स्कप दङ आरो बे इन्डिभिजुवेल होननानै बुंनांगोन जों बेखौ इन्डिभिजुवेल गेम बियो गतिके जोंनि लाइमोनफ्रा जाहाथे बे एडभेन्सार स्पर्ट्सआव बाहागो लाफैयो आरो बेयाव जोङो अपेनलि खालामनाय जादों जेबो टेस्ट खुङालासिनो बा बिदि एन्ट्रिनि थाखाय जेबो राहा लाखियालासिनो जोङो अपेनलि खालामदों दा फैबाय थानाय समाव आरो बिटिआरनि दानि मोनबा जिल्लायावबो हाजो गाखोनो हानाय बिनि माने खाबुआ दङ दा बेखायनो जों फैबाय थानाय समाव उदालगुरि जोंनि तामुलपुर बाक्सा चिरां बे गासैयावबो जोङो बे हाबाफारिखौ जों खुंनानै जोंनि गेजेराव मोनसे एवारनेस जों लाबोगोन आरो जोंनि लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरा जाहाथे बे एडभेन्सार स्पर्ट्सखौ मोजाङै मिथियो आरो इयुनाव बिनि गेजेरजों गावनि जिउखौ दाना लानो हायो बिनि थाखाय जों राहा लानो नागिरदों